खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव खर'आव मानो कफि जायो, बेनि मा जाहोन जानो हागौ, बेखौ माबोरै मोजां खालामनो, बेनि बागै भिडिअ' लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। बबे आंखालनि जाहोनाव खानायाव डेन्ड्राफ एबा कफि जायो? निउट्रिसनिस्टआ फोरमायो दि रोदानिफ्राय बेरामखौ होखारनो थाखाय मा खालामनांगौ। मुंदांखा निउट्रिसनिस्ट श्वेता साहा पानचालआ बुङो दि गोबां समावनो कफिआ खालि साखोन-सिखोननि जेंनाल' नङा, नाथाय बेयो नोंथांनि देहायाव निउट्रियेन्ट्सनि आंखालनि इसारा जानो हागौ। फै जों बेखौ गुवारै बुजिनानै लानि। गोजां बोथोरखौ बांसिन मानसियानो मोजां मोनो, नाथाय बे बोथोराव माखासे जेंनाबो सोमजिहोयो। बेफोरनि गेजेराव मोनसे जेंनाया जादों खर'आव कफि जानाय। गोबां सुबुंफोरा अजद होयो दि गोजां बोथोर जागायनाय लोगो लोगो बिसोरनि खर'आव गुफुर गुन्द्रा सोमजिनो हमो। गासैबो रोखोमनि सेम्पु, थाव आरो नखरारि मुलि नाजाब्लाबो बे जेंनाया जोबनो हाया। दानिया जुदि नोंथाङाबो बेफोर सुबुंफोरनि गेजेराव सासे, अब्ला बे भिडिअ'आ नोंथांनि थाखाय हेफाजाब गोनां जानो हागौ। बावैसो सिगां मुंदांखा निउट्रिसनिस्ट श्वेता साहा पानचालआ गावनि इनस्टाग्राम हेन्डेलआव मोनसे भिडिअ' शेयार खालामदों। बे भिडिअ'आव निउट्रिसनिस्टआ फोरमायदों दि गोबां समावनो कफिआ खालि खर' साखोन-सिखोन खालामनायनि जेंनाल' नङा, नाथाय बेयो नोंथांनि सोलेराव नांगौ मुवाफोरनि आंखालनि इसारा जानो हागौ। फै जों बेखौ गुवारै बुजिनानै लानि। मा खम जानायनि जाहोनाव कफि जायो? श्वेता साहानि बादिब्ला, सोलेराव माखासे गोनांथार भिटामिन आरो मिनारेल्सनि आंखालाबो कफिनि जेंनाखौ बांहोनो हागौ। बिदिन्थिनि थाखाय, मेगनेसियामनि आंखाल, सिराम आयरननि खम जानाय आरो भिटामिन B6, B12 आरो बाय'टिननि आंखाल। बेफोर आंखालफोरा खर'खौ गोरान, लोरबां आरो फ्लेकदार खालामो। बेबादि थासारियाव बोथोर सोलायनायजों लोगोसे कफिआ गोख्रैयै बारायो। बेनिखायनो मेगनेसियामजों बुंफबनाय आदार जा। निउट्रिसनिस्टफोरा गिबियाव मेगनेसियामजों बुंफबनाय आदारनि सुबुरुन होयो। बिसोर फोरमायो दि मेगनेसियामआ खर'खौ हाइड्रेट लाखियो आरो गोरानथिखौ खम खालामो। बेखौ बांहोनो थाखाय बुद, गोसोम बुद, खुमब्रानि बेगर, सानफ्लावारनि बेगर, गोथां बिलाइ गोनां मैगं-थाइगं आरो डार्क चकलेट जा। बेनि अनगायैबो भिटामिन बी नि थाखोखौ मोजाङै लाखि। श्वेता साहा पानचालनि बादिब्ला, भिटामिन B6, B12 आरो बाय'टिनआ खर'नि सावस्रियाव गाहाय बिफाव लायो। बेनि आंखालआ खानाइजों सोमोन्दो गोनां जेंनाबो सोमजिहोनो हागौ, गुबैयै कफि बांनायाव। बेफोरबादि थासारियाव बे भिटामिननि लेबेलखौ आनजाद नायनाया मोजां जायो। गोनांथि जायोब्ला, नोंथाङा रोंगौथि गोनां सुबुरुनजों भिटामिन B6 आरो B12 नि साप्लिमेन्टफोरखौ लानो हागोन। आरोबाव दङ गावनि इउरिक एसिड आरो सिराम आयरनखौ आनजाद नाय। निउट्रिसनिस्टआ बुंबावदों दि गोजौ इउरिक एसिडआ इनफ्लेमेशनखौ बांहोयो, जेराव खम आयरनआ खर'आव थै खारनायखौ खमायो। बे मोन्नैबो जाहोनानो गोबाव समसिम कफिखौ आबुङै फोजोबनायनिफ्राय होबथायो। बेबादि थासारियाव इउरिक एसिड आरो सिराम आयरन टेस्ट खेबसेब्लाबो खालामनाया गोनांथार। बेनि अनगायैबो सानफ्रोमबो भिटामिन सि ला। भिटामिन सिआ खर'आव थै खारनायखौ मोजां खालामो, जाय कफिनि जेंनाखौ खमायनायाव मदद खालामो। बेनि थाखाय नोंथाङा गावनि आदाराव लेबु, मौसुमि, बेरि आरो सिमला मिर्चफोरखौ सोफादेरनो हायो। बेफोर गासैनिबो अनगायैबो, निउट्रिसन एक्सपार्टफोरा बुङो दि बांद्राय सुगारआ फांगाल ग्रथखौ बांहोयो, जायनि थाखाय कफिआ गाज्रिसिन जानो हागौ। बेफोरबादि थासारियाव जेसेबां हायो मैदा, गोदै जाग्रा आरो प्रसेस्ड जाग्रा आदारनि बाहायनायखौ खम खालाम। श्वेता साहा पानचालनि बादिब्ला, कफिखौ सेम्पुजोंल' नङा, नांगौ जानाय आदारजोंबो फाहामनो हायो। बे बेलायाव गावनि देहानि गोनांथिखौ बुजि आरो आदारजों बुंफबनाय आदारफोरखौ जा। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।